एसे लामाया खाथारनाथ जानानै दं आरो ओरैहाय माने फुरा लामायानो बेबायदि जाजोबनाय आरो दा लोगोफोर सिखारबाय आरो बिराद गोजाङो आरो मोखां सुबाय पाउडार फुनबाय दायो रुमनिफ्राय थांसिगोन सिला पासाव थांग्रोसिगोन आरो बरफ ओंखारनाय जायगायावहाय दा माबायदि एसे बेरायनानै नायनोसै नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायलांफादो दा लोगोफ्राबो फुरा रेडि जागासिनो दङ गोजांनाया माबायदि गोजांनाया बाबा लाजाखाया गोजांनाया देन्जार गोजांनाया दैयाथ' दांजाखाया बरफ जाय दैया दैबाथाय आसियानो जनायसो बायदिल' जाखायो ओमफ्राय दा बेयाव थांनो रेडि जाबाय आरो जोङो दा फासटायावनो सिखारबाय दा फासटायावनो रावना होनोसै आरो ओमफ्राय आं बायराजों एसे देखायनि सोरांबाय आरोना जों नैबेयावनो थादों बे हमस्टेयावनो थादों आरोना नै जों बे हमस्टेयावनो थादों ओमफ्राय नै ओरै थांनोसै ओमफ्राय हटेला बैयावमोन हटेलाव जाहैबाय जोङो दा थांनोसै आरो ओमफ्राय जोंनि न'आ एकदमबारे जों थानाय हमस्टेया न'आ ओरैबायदि हाजो माबायाखौसो दानख्लाबना बानायनायनि आरो नै ओइजोंहाय हनै बिराद मोजां नुयो ओमफ्राय आरो गाहायजों नाहरदो नै फाग्लासो आयु नै बेसेबांबा ग्रं ग्रंसो आरोखि ओइ जे आमार पार्टनार रेडि হইয়াছে কেনেকুৱা লাগিছে ইয়াত আহি পেলাই একদম বঢ়িয়া ঠাণ্ডাটো ঠাণ্ডা একদম হাড্ডি কাঁপানি ঠাণ্ডা আচ্ছা আৰু ৰাস্তা কেনেকুৱা रास्ताथ' डेन्जार रास्ता डेन्जार ना अ दा रेडि जाबाय आरोखि लामायाखौ माबायदि मोनदों लामायाथ' माने मा होनबावनो जोंनि आसामनि मानसिया जोङो बिदिनो जानला मोनला ड्राइभारजों गाखोनोबो गिथावथाव आरो ओमफ्राय ड्राइभारजों बा एसे सान्थना फैयो आरो गोसोआव बै बम जिल्लायावथ' गारियानो बोआखिसैमोन ने गारिया साबाखौ बोनोनो हायासै आंलाय एकदम मानखोनाय खोरखिनिफ्राय बायनायसो नङा आंलायसो ओंखारबायमोन आं जिउआनो थिखिनियाव थांदों आयु एथ' हाजो थिखिनियावनि खोथा टाउन आयु बोखाखै गारिया नैबेयावनो अर सायनांबाय आरो जोङो आन्डारपेन्टखौनो नैबेयावसो लामलांखाबाय आरोखि नैबे अर सायग्रायावसो फाग्लालै माने फाबजोबखायो आरो नै बे ब्रादारानो सालायबोदों गारिखौहाय बिराद मोजाङैनो सालायबोदों ने नांगौबा आंखौ फन हर ड्राइभार नांगौबा माबायदि लामाया साहा लोंनानै लाग्रोनि नैबेयावहाय ओरैबायदि हां थोरनो थोरनो मोनखायो एसे गोख्रै थाबायबायथाय अयथासार मेङो मानो होनना बुङोब्ला अक्सिजेना बहुद खम ना अक्सिजेन लेभेला दा बेनिफ्राय सिला पास माबा दंबावो 22 किल'मिटार नै ओरै हाजो गोजौ गोजौ थांनांगौ आरो नै बैफोरोथ' गासिबो बरफ गोलैजोबखायोना बैयो हनै फुरा बरफ गोग्लैयो आरो मथा मथि हार्ट प्रब्लेम प्रेसार गोनां एबा दुरबलफ्रा फैयानो साबसिनखा आरो नै नै गाहायाव नायहरदो माबायदि ओरै मानखोबोबाय जों गोजौजों ओइ नै जों फैनाय लामाया बै थिं गोथांखौ नुदोंना बेजों दावखोबोबाय अयथासार हाजो गोजौ थिखिनियाव दङ जोङो दायो मेङो खिन्थु अयथासार हां थोरनो थोरनो लागाव मा बुस्थु इलाय अयथासार खोमोन गोलाव गोलावलै सौगोनसो होनदां नै सौनोसो नायनो नै माखासे खेला गेलेजानाय नङालै एथ' गोलाव गोलाव गं दा ओरैबायदि बरफ जोबनानै अयथासार बरफ गोलैदों दा नै गोबांथार दंफैयो नै लोगोफोर ओइ ब्रादार अबेनिफ्राय बाक्सानि ना दा नै फुरा बरफ जाजोब्बाय आरोना नै ओमफ्राय दा गोजौआवहाय थांनो होआखै होनदों नामाथाय नै अयथासार नै अयथासार फिसलियो अयथासार गोजाङो खिन्थु गोजौआव थांनो होआखै होनदोंदां ओइ जे आरो लग फालो दादाक भालो ना दे दे दा लोगो गुवाहाटीनिफ्राय आरो
ओरैहाय फाख्राफोर दंजोबो हनै थांनो होआखै होनदोंदां लामाया माने बुस्थुआ फुरा फिस्लिजोबखायो आरो सेनसो लागायजोबदों साखाखौनो बिसिनालाय ओइ साखायाव सेन होजोबनायसो केमन লাগিছে দাদা মজা বঢ়িয়া বৰফ আজি বসছে বলে আজি না কেমন লাগিছে ধুনীয়া লাগিছে বাপ এইটোৱে বিচাৰি আছিলো আমি বৰফটো চাব পাম নাই সেইটোৱে ভাবি আছিলো ভাল লাগিছে दा बरिया आरोखि जायगाया नै नोंथांमोनाबो फै बेरायफै ओरैबायदि मोजां जायगाया नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैयोब्ला फिलिंसआनो आलदा जाखायो आरोना बेयाव फैयोब्ला नै नायदो आरोबा गोजौआव थांनो मोनबावनांगौसोमोन थांनो होआखै होनदोंदां खारन बरफजों बुंजोबनाय ना लामाया ओमफ्राय बिराद फिस्लियो आरोना नै बिदि जाजोबनायसो बिदि जाजोबनाय खारा आरोना आयौ अयथासार मोजां नाय सयथिबो अजनानो गैया फाग्लासो हुर अयथासार मोजां ओरैबायदि मोजां नांदों आरोना नै फुरा ओरैजों नायदो नै माने गोजौसिम थांथारगौमोन ओमफ्राय थांनो होआखै होनदों ओइ नै बरफ गोलैगासिनो दङना फ्रि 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 फ्रिनो बिराद थान्दाखा ओमफ्राय आसिफ्रा बदानो मोना नै एसे लामाया खाथारनाथ जानानै दं आरो ओरैहाय माने फुरा लामायानो बेबायदि जाजोबनाय आरो सेन होजोबनांगौसो जायो दा बेखायनो आरो ओरै गाहायजोंलाय नाहरनो हाया फाग्लासो होस जों ओरैहाय टावां बुमला थांनाय जानाय नंला बिराद रिस्कि आरो नै लामायानो फिस्लिदियाव बोरै थांनांगौ माने एथ' गोजौ गोजौ मानखोनांगौ जुदि बायसान्स फावसायोब्ला गारिया नैबे ब्रादारमोना गुवाहाटीनिफ्राय फैदों जाहैदों बिसोरो थांसिगोन आरो माने बेयाव थाद'बाय एसे लामाखौहाय एसे आवलि होग्रोबाय आरो बरफखौहाय नङाब्लाथ' फुरा माबाखामोन नेयै नेयैसो थांनो गोनां जायो दा एथ' गोजौ ओरै हाजोआव थांनांगौआ बोरैबा जुदि बेग जाफिनोब्ला मा जानांगौ नै ओरैसो मानखोलांखानांगौ बेसेबांबा गोजौ हाजोआवहाय बिराद फिस्लियो आरो एथ'ग्राब रिस्कियाव थांनानैहाय लाब गैला आरोखि बेग जाफिननायसै मानो होनब्ला जोंना गारियाबो फुरा लक थांसिगोन आरो बिसोरो अभी जाएगा ब्रादार सेफ जार्निं अ दा इसोर थांसिगोन आरो जोंथ' थांलालै बिनिफ्राय लांगौला नेक्स्ट टाइमाव फैफिनसिगोनलै बरफ सिजोनाव फैला ओइ नै गारिया जों माबायावनो दोनदों हेलो ब्रदर कहाँ से केरला केरला से जा सकता है इधर तो 2 टाइम मुश्किल है बहुत मुश्किल 2 टाइम ऊपर जा सकता है अच्छा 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 ठीक है आराम से जाएगी अच्छा अच्छा दा थांजागोन थांजानायाथ' होमब्लाबो बिराद रिस्कि जाबाय जोंथ' थांला आरो दिरां मोनफैबायलै लोगोफोर अरुणाचलनि दिरां टाउन टावां थाङोब्ला नैबे दिरांसिम फैनानैल' थाफैनांगौ नङाब्ला बांद्राय मेंजायो आरो बे दिरां टाउनाव थाफैनो हागोन बिराद गिदिर दिरां टाउनाबो एसे बे टाउनावनो थाफैनो हागोन आरो टावां थांनो फैयोब्ला गाहायावबो बिराद मोजां मोजां प्लेस दङ मानो होनना बुङोब्ला दैयावहाय नामायनानैहाय इन्जय लानो हागोन आरो बमदिला टाउन मोनबायलै अरुणाचलनि नै लोगोफोर बमदिला स्कुटीগুলো কত পিকআপে নিয়ে गोजौ गाहाय लामाफ्रा बेलाय एकदम लामायानो फिसाद्राय गारि फैलायरायनोनो लामायानो गैया नै ओमफ्राय बिराद गोजौ गोजौ आरोना नै बमदिला टाउन अरुणाचलनि अयथासार फिसा लामाया नै गारि गंसे फैबाथाय ओरैनो लामायानो गैया अयथासार गोजौ गोजौ ओमफ्राय
गिदिरानो टाउना बिराद गिदिरानो बमदिलायाबो गावनि आपेल बागानाव फैदोंमोन माथो फिथाइयानो थाइसेबो गैलालै फिथाइयानो गैला नै थाइसेबो जानो होननानै फैदोंमोन थाइसेबो गैया माथो थाइसेबो गैया नै जेरावबो आपेल बागाना फिथाइयानो थाय बेखारसो फैदों बेजोंबो थाइसेबो गैया हनै थांफिननोसैलै अरुणाचलनि सेरगावआवहाय फैथिबाय आपेल जानो फिथाइयानो गैया सोरबाफोर सेरगावनि आपेल बागानखौहाय नायफैनो गोसोब्ला नै बै सेरगाव टाउन जाहैबाय दा ओरै बै ब्रिजजों नामायनांगौ ओमफ्राय नै ओरैहाय हाबनांगौ नैबे ब्रिजजोंहाय हाबबोनांगौ आरो सेरगावनि आपेल बागानखौहाय नायनोब्ला सेरगाव टाउननि एसे साहाजोंहाय दावखोबोनांगौ आरो ओमफ्राय मेन रडआ नैबेनो ओरै साहा थांबाय नों बबाव थांनो गोसो टावां बायदिसिना दिरां फारसेथिं थांजोब्बाय आरो ओमफ्राय नैरैहाय खोलाहा नामायबाय सेरगाव बेनो जाहैबाय सेरगावआ पिकनिक जानोसो बिराद मोजां आरो गाहायावहाय गोसोआ बिराद मोजां दंफां लाइफां सिनारि नेचारेल जायगा आरो साउन्ड पलुसन गैया हमस्टे दंलाबायो थाफैनो हागोन आरो नैबेफोराव थाफैनो हागोन सेरगावआव फैयोब्ला विन्स